खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव दुरान्ड कापखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों बे समाव दुरान्ड कापआव सोरबा बाहागो लाब्लाबो बे समाव दुरान्ड काप 133 दुरान्ड काप बे दुरान्ड कापआ जाफुंसारबाय थामहिनबा साक्सेस जाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय। नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली। सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय। नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे दुरान्ड काप बे दुरान्ड कापखौ लानानै सोरबा गोबां बाथ्रा बुंदोंब्लाबो बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ लानानै बुंनायखौ लानानै बे समाव 1% कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बे समाव बर' माहारिनि थाखायनो खामानि मावदों, बर' हारिखौ जौगाखांहोनो थाखाय खामानि मावगोन आरो बे खामानि मावनायाव 1% रावजोंबो कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया। हारिनि थाखाय मावनो फैदों, हारिनि थाखाय मावलांगोन। बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि। बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कम्प्रमाइज खालामनाय नङा। एसियानि मोनसे बेसेबांबा गोजाम आरो गिदिरसिन गेलेनाय दुरान्ड काप बे दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसि खालामनानै मोनसे टीम दैथायहरनो हानायानो मोनसे जाफुंसारनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बेफोरबायदि गोख्रों बाथ्रा बुंनानै जाय बिथांमोना दुरान्ड कापखौ लानानै सोंखारिदोंमोन, सोंखारिग्रा बिथांमोनखौ गोख्रों फिनजाथाय होदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों जे बे समाव सोरबा नायनो फैयाब्लाबो थामहिनबा दुरान्ड कापखौ सोरबा सोंखारियाब्लाबो बे समाव दुरान्ड कापआ बे समाव जाफुंसारबाय होननानै बुंदों। क'क्राझाराव आबुङै जाफुंसारनो हाबाय होननानै बुंदों आरो बे दुरान्ड कापनि गेजेरजोंनो क'क्राझारनि जे साइ स्टेडियाम बे स्टेडियामखौ फिफा स्टेन्डार्ड स्टेडियाम बानायनो हाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मख'नांगोन जे क'क्राझारनि जे नायल' जायल' साइ स्टेडियाम बे साइ स्टेडियामा दा फिफा स्टेन्डार्डनि बायदि स्टेडियाम जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। थारैनो मख'नांगोन जाय बिथांमोना दुरान्ड कापखौ लानानै गोबां सोंखारिदोंबो बे सोंखारिग्रा सुबुंफोरखौ बिथाङा फिननाय होदों। बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि थाखाय खामानि मावनायाव, बर' हारिखौ जौगाखांहोनायाव, बुहुमनां खालामनायाव कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। सोरबा बुङाब्लाबो सोरबा सोंखारियाब्लाबो दिनै दुरान्ड कापआ जाफुंसारबाय आरो बे जाफुंसारनायाव रावजोंबो कम्प्रमाइज खालामा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ। आरोबाव बिथाङा मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि। बेबायदि जेबो नङा, फैदों बिथांमोननि मानसिफ्राबो, नाथाय बिखौ सोरबा साफा सानै मानसिया मायबा इन्ट्रेस्ट गोनां मानसिया बेबायदि बानायना दामना होदों। सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय। नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली। आरो बेवहाय दिनै जोंहा बड'लेण्ड जि एफसि सोरबा स्टेटआ एफसियानो गैया नर्थ इस्टआव, किन्तु बड'लेण्ड एफसिया बाहागो लादों आरो बेखौ इन्टारनेसनेलि मिथिजाबाय। जोंनिया टारगेटआ सोरबा बाहागो लानाया नङा। बेवहाय दुरान्ड काप खुंनांगौ। बोसोरनैनि गेजेराव जोङो थांनाय बोसोराव स्टेडियामाव गेलारि बानायदोंमोन। देग्लाय बोसोराव नर्थ इस्टनि गेजेराव फार्स्ट बयनिख्रुइ गिबि जोंनो माने सेन्ट बेस अट'मेटिक स्प्रिंकल लागायनाय स्टेडियाम बानायदो जेनिखि फिफा स्टेन्डार्ड। स' मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ। बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया। हारिनि थाखाय मावनो फैदों, हारिनि थाखाय मावलांगोन। बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि। बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कम्प्रमाइज खालामनाय नङा। बेबायदि जेबो नङा, फैदों बिथांमोननि मानसिफ्राबो, नाथाय बिखौ सोरबा साफा सानै मानसिया मायबा इन्ट्रेस्ट गोनां मानसिया बेबायदि बानायना दामना होदों। सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान्ड कापआथ' साक्सेस जाबाय। नैथि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुली। आरो बेवहाय दिनै जोंहा बड'लेण्ड जि एफसि सोरबा स्टेटआ एफसियानो गैया नर्थ इस्टआव, किन्तु बड'लेण्ड एफसिया बाहागो लादों आरो बेखौ इन्टारनेसनेलि मिथिजाबाय। जोंनिया टारगेटआ सोरबा बाहागो लानाया नङा। बेवहाय दुरान्ड काप खुंनांगौ। बोसोरनैनि गेजेराव जोङो
थांनाय बोसोराव स्टेडियामाव गेलारि बानायदोंमोन देग्लाय बोसोराव नर्थ इस्टनि गेजेराव फार्स्ट बयनिख्रुइ गिबि जोंनो माने सेन्ट बेस अट'मेटिक स्प्रिंकल लागायनाय स्टेडियाम बानायदो जेनिखि फिफा स्टेन्डार्ड स' मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया हारिनि थाखाय मावनो फैदों हारिनि थाखाय मावलांगोन बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो 1% जों कमप्रमाइज खालामनाय नङा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन